लोगोफोर, दानि दिनाव गोबां मानसिफ्रानो फेसबुकनिफ्राय आर्निं खालामगासिनो दङ आरो गोबां मानसिफ्रानो आर्निं खालामनो सानो फेसबुकनिफ्राय। दा फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो गोसोब्ला नोंथाङा सिगांग्रो नोंथांना फेसबुक पेज खुलिनाय जानांगोन, नङाब्ला नोंथाङा नोंथांनि मेन एकाउन्ट दङब्ला, नोंथांना फेसबुक मेन एकाउन्ट दङब्ला नोंथाङा बेखौ फल'वाराव कनभार्ट खालामनांगोन, नोंथांनि फ्रेन्डखौ फल'वाराव कनभार्ट खालामनांगोन। दा लोगोफोर, नैबे आंनि बिनानावनि फेसबुक एकाउन्ट, दा नै आंनाबो बियो आंनि फ्रेन्डसो जानानै दङ। आंनि लोगोफोरखौ दा आं फल'वाराव कनभार्ट खालामनानै लागोन। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों, नै दा बेयाव 454 फ्रेन्ड जानानै दङ। दा आं बेखौ फल'वाराव कनभार्ट खालामगोन। दा होनब्लासो जोङो फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो हागोन लोगोफोर। दा जोङो बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोना गोजौनि नैबे सेटिं अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना नोंथांनि एकाउन्टखौ चेक खालामनानै नायग्रोबानो जाबाय। नोंथांनि एकाउन्टआ जुदि लगआव दङब्ला बेखौ आनब्लक खालामनानै लाबानो जाबाय। गोबां मानसिफ्रानो गाव गावनि फेसबुक एकाउन्टखौ लगआव दोनो, मानि गावनि प्रफाइलखौ नायजानो गिनानै आनलक खालामनानै दोनो। जुदि नोंथाङा लगआव दङब्ला नोंथाङा कनभार्ट खालामनो हानाय नङा, बेनिखायनो नोंथाङा सिगांग्रो चेक खालामनानै लाग्रोबानो जाबाय। जुदि नोंथाङा लक खालामनानै दोनाखै, अब्ला नोंथाङा नैबे अपसनाव फैबानो जाबाय, गाहायनि अपसनाव हाउ पिपल केन फाइन्ड एन्ड कन्टेक्ट इउ, नैबे आं थिरायखन होनाय अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। जुदि नोंथाङा लगआव दोनाखैब्ला, दा बेयाव क्लिक खालामनानै होनानै नोंथांमोना माखासे अपसनफोरखौ पाब्लिकआव होनानै लाबानो जाबाय। जुदि फ्रेन्डआव दङब्ला पाब्लिकआव होनानै लाबानो जाबाय। दा आं जेरै खालामदों नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामनानै लाग्रोबानो जाबाय सिगांग्रो कनभार्ट खालामनायनि सिगां। दा आं बेखौ गासिखौबो पाब्लिकआव होनानै लाजोबनोसै। दा पाब्लिकआव होखांनायनि उनाव नोंथाङा बेक फैफिनबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना नै बाहाय नुनो मोनदों लोगोफोर, नैबे आं थिरायखन होनायाव फल'वार्स एन्ड पाब्लिक कन्टेन्ट अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नै बाहाय गासिखौबो पाब्लिक अपसनाव सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। नै हु केन सी इउर फल'वार टाइमलाइन, मानि गासिखौबो मानि पाब्लिक अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। जुदि नोंथांमोना फ्रेन्ड अपसनाव सेलेक्ट जानानै दङब्ला, अनलि मि अपसनाव सेलेक्ट जानानै दङब्ला नोंथांमोना गासिखौबो पाब्लिकआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोना दा नैबे दा आं जेरै सेलेक्ट खालामनानै दोनदों बेबायदिनो गासिखौबो सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। दा बिनि उनाव नोंथांमोना नैबे गोजौनि ट्राइ प्रफेसनेल मड अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दा आं बेयाव खनसे क्लिक खालामसै। बिनि उनाव नै बाहाय बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नैबे गाहायनि टार्न अन अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। जायफोरा फ्रेन्डखौ फल'वार खालामनो सानदों, जेरै आं खालामदों बेबायदिनो होबानो जाबाय। दा आं नैबे टार्न अन अपसनाव क्लिक खालामनानै होनोसै। टार्न अन अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नैबेयाव वेलकाम टु प्रफेसनेल मड बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना बेखौ नैबे नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामलांबाय थाबानो जाबाय। दा बिनि उनाव नोंथांमोना नैबेखौ कास्टम फ्रेन्डआव दंब्ला नैबेहाय पाब्लिक अपसनाव सेलेक्ट खालामनानै नेक्स्टआव होबानो जाबाय। आं दा नेक्स्टआव होनोसै। बिनि उनाव नै बेबायदि अपसन नुनो मोनबावगोन, रिभिउ सेलेक्सन होननाय मोनसे अपसन। दा बेयाव आङो कनफार्माव क्लिक खालामनानै होनोसै। दा नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नै दा बेयाव नुनो मोनदों मनिटाइजेसन टुल्स। दा नोंथांमोना बेनिफ्राय आर्निं खालामनो लुगैदोंब्ला नैबेफोर अपसना गेवनांगोन। दा स्टार्ट मोननो हागोन, बनास, साबसक्रिपसन, इन स्ट्रिम एड्स, कन्टेन्ट मनिटाइजेसनफोरखौ नोंथाङा चेलेन्ज कमप्लिट खालामनायनि उनावसो मोनगोन। दा लोगोफोर, नोंथांमोना जायफोरा फेसबुकआव आर्निं खालामनो गोसो दङ, बेबायदिनो खालामग्रोनानै लाग्रोनांगोन। फार्स्ट टाइमाव नोंथाङा फ्रेन्डनिफ्राय फल'वाराव खालामनानै लानांगोन। दा आं बेखौ स्किपआव होनोसै। स्किपआव होखांनायनि उनाव नै नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन, कंग्रेट्स इउ आर रेडि टु स्टार्ट उइजिं प्रफेसनेल मड। लोगोफोर, नै दा बेखौ ग टु प्रफेसनेल डेशबर्डआव क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेयाव माखासे चेलेन्जफोर नुनो मोनगोन। जेरै नै नोंथांमोना दा बेयाव नुनो मोनदों, गेट 3 निउ फल'वार, पाब्लिक 3 निउ पस्ट, रेडि टु रिप्लाइ टु 1 कमेन्ट। नोंथांमोना बेफोर चेलेन्जफोरखौ सप्ता कमप्लिट खालामजोबनांगोन। होनब्लासो नोंथाङा माखासे फेसबुकनि टुल्सफोरखौ मोननो हागोन। जेरै मनिटाइजेसन, कन्टेन्ट मनिटाइजेसन, बनास, इन स्ट्रिम एड्स, बेफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। दा नै आं प्रफाइलाव फैनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। नै लोगोफोर, आंना सिगां मानि बेयाव फ्रेन्डसो देखायदोंमोन। दा आङो फ्रेन्डनिफ्राय फल'वाराव कनभार्ट खालामबाय लोगोफोर। नै नोंथांमोना दा नै बाहाय नुनो मोनदों। दा आंना सिगांग्रो बेयाव फ्रेन्डसो दिन्थिदोंमोन। दा नैबेयाव नोंथांमोना नायनो हागोन फल'वार मानि 468 फल'वार जाबाय आंना सिगां 468आ फ्रेन्डसो जानानै दंमोन।
दा लोगोफोर दा आङो बे फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों आङो आर्निं खालामनो गोसोब्ला आर्निं खालामनो हासिगोन। जोङो गावनि एकाउन्टखौ बेबायदि प्रफेसनेल डेशबर्ड माने फल'वाराव कनभार्ट खालामाबा जोङो आर्निं खालामनो हाया लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफोरा फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो सानदों नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय। सिगांग्रो गावनि मेन एकाउन्ट दङब्ला नोंथाङा नोंथांनि मेन एकाउन्टखौ फेसबुक फ्रेन्डनिफ्राय फल'वाराव कनभार्ट खालामदो, नङाब्ला नोंथाङा गोदान पेज खुलिनानै लाबानो जाबाय। होनब्लासो नोंथाङा फेसबुकनिफ्राय मालायफोरबायदि आर्निं खालामनो हागोन लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै होदो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर।